नेटानो थांबा थैयोसोबा रावबो फैयाखै रावबो गैया नरुन के प्रेजेन्ट हाय आब' औ हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय आगै अननानै खोन्थाहरदो आरोना रावबो फैयाखै माथो दिनै लाइभआव पाबि बि ब्लग हाय आब' औ आगै हाय थेंकिउ स' माच आरोना लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर पाबि आगै मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो दिनैबो मोनाबाय राजु बसुमतारी भिडिअ हेलौ औ हाय आगै राजु मा खबर मा ओंख्रि जानाय हाय बा हेलौ मा ओंख्रि जानाय आगै राजु अननानै खोन्थाहरदो पाबि ब्लग मोजां आब' ओंख्रिया ना आलुसोमोन औ नंगौ नामा आगै गोथावानो जुनु बर' हाय आब' मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर आगै जुनु ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो पाबि ब्लग हेलौ बा होनहरदो सोरखौ आंखौ नामा जुनु बर' हाय आब' माखौ आं फरायखांबाय राजु खबर मोजां आगै आंना ओमफ्राय नोंहालाय मा खबर आजा मुसाहारि हाय आब' औ हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो नरुन के ब्लग के प्रेजेन्ट मा खबर आब' मोजां आरोना आगै आंना ओमफ्राय नोंहालाय मा खबर आजा मुसाहारि हाय आब' औ आगै हाय मा खबर अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि जानाय आगैमोन अननानै खोन्थाहरदो मा जाखो आगैमोन राजु आजा फ्रेन्ड खालामहरदो दे नै जोंहा राजु आगैया आजाखौ आजा आगैखौ बुंहरदो आरोना फ्रेन्ड खालामनो थाखाय फ्रेन्ड खालामना होब्लानो जाबाय जुनु बर' राजु गोदानब्ला लोगो जादो औ नै जोंहा आगै जुनुखौ राजु आगैया फ्रेन्ड खालामाखैबा अननानै खालामना होदो ओमफ्राय नरुन के प्रेजेन्ट आंनाबो गेजेरावनो आब' खबराव नंगौ नामा आगै आंनाबो दंथ'यो आरोना राजु बसुमतारी जुनु फ्रेन्ड खालामहरदो दे नै जोंहा राजु आगैया जुनुखौ फ्रेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना फ्रेन्ड खालामलायब्लानो जाबाय जिके बड' हाय आब' औ आगै हाय जिके मा खबर थेंकिउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आजा मोसा हारि लाइ मैद्रु ओमफ्राय ना
भाजिसो आब' नंगौ नामा? गेलेनायसो नुरुन प्रेजेन्ट जुनु आंखौबो फ्रेन्ड जोंहा नुरुन आगैया जुनुखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों। पाबि ब्लग आजा फ्रेन्ड खालाम दे औ नै पाबि आगैखौबो आजा आगैया फ्रेन्ड खालामना होब्लानो जाबाय। जुनु बर' जिके फ्रेन्ड खालाम जोंहा जुनु आगैया जाबाय आर ब्रह्म ब्लग हाइ गुड इभिनिं आगै मा खबर थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर मा ओंख्रि जानाय थांजोब्बायसो खोमा नेटानो दसेनो थांना होनानै नै रावबो गैला साब्रैल'सो हरनै जोंहा आगै जुनुआ नरुन आगैखौ फ्रेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों। राजु बसुमतारी अब्लानिया आगै जुनुआ बेक खालाम दङ हाय आब' हाय आगै मा खबर दङ हाय आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय नेटानो स्ल' थांगासिनोसो क्रेजि नार्जारि हाय बाजै गावदांलाय सारुक बर' अननानै दाहरदो जुनु बर' दान राजु नै राजु बसुमतारी आगैया जुनु बर'खौ सापर्ट खालामबाय होनना बुंदों आरोना जुनु बर' आगैयाबो राजु आगैखौ बेक खालामफिनबानो जाबाय एम एन ब्रह्म खबरा मोजां ना आब' औ दंथ'यो आगै आंना खबरा मोजां आरोना ओमफ्राय नेटानो बिराद गाज्रिखा नेटानो दसेनो थांना होबाय थायो दाबो मोजां गैबावा ओमफ्राय दाबो मोजां नुवाखै खोमा ना नेटआ नेटानो माबा जाबाय थायो आंना बाजैयासो बिउटिफुलथार मालाय औ नंगौ नामा आं बिउटिफुलखा देन्जार आं हमलिलि देन्जार खामब्रें ब्रें बिउटिफुल आङो गावहासो हेन्डसाम गोदान बोसोरनि खालामहरदो दे जानो थाखाय अननानै फ्रेन्ड खालामलायदो जाय जाय गैया एस पि स्टेटास हाय हाय आगै एस पि मा खबर थेंक इउ स माच आरो खाथि जायोना जोंनि बरपेटानि मोनसे बारबावनांगौ आरोना नेक्स्ट सुरपेटा बरपेटा रड नालाय ओमफ्राय नेक्स्ट स्टेसन सुरपेटा ब्लानिया रेन्जआव थांनानै खालामहैनो हागौमोन आरोना एमित मोनदां वेलकाम आइ एम फ्रम इजिप्ट औ इजिप्टनि नामा आंथ' इंलिस रोङा दे अबेनि इजिप्टनि थेंक इउ स माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थाङाखै क्रेजि आगैया ओमफ्राय क्रेजि नेट गैया गोनां जायगायाव थां बाजै औ दायो आं बहा थांगोन आं हारसिं नालाय फोथारावबो थांनो हाया नेटानो नाङा एकदम दिसटार्ब आरोना थांलाय फैलाय बिराद गाज्रिखा आरोना फेसबुक स्टेटास क्रेजि हाय मा खबर फ्रेन्ड आगै क्रेजिखौ बेखाय खावलायदों नामा सार बर' गथासो गित बाय दं आब' जेबो नुजाला मा गथासो गिदिंबाय दं जेबो नुजाला होनदों नामा नेटानो बिराद स्ल'बो आरो थांना होयो दसेनो दाबो आं माबाखौ सेन्ससो खालामना नायदों मोनसेयाबो बिदिनो आरोना मोननैबो माने मोजाङै नाङा जिअ'आथ' जिअ' मोजां नांनो नागिरथारा क्रेजि नार्जारि सोर सोर नायाखै आंनि भिडिअ'खौ नायनो खावलायदो बाजै खनसे औ जोंहा नै आगै क्रेजि नार्जारिया भिडिअ मोजां मोजां होदोंनो अननानै सोर सोर नायाखै थांनानै नायहैदो आरो लाइक खालामना होब्लानो जाबाय लाइक सेयार खालामना होदो आरो ना एस पि स्टेटास
मा होनदोंथाय नो क्रेजि कमेन्ट फैयाखै बुजियासै आं हो क्रेजि कमेन्ट फैयाखै ना मा होनखो रुबुकास ब्लग हाइ सिस औ हाइ सिस मा खबर थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि जानाय सिस्टार अननानै खोन्थाहरदो आरो ना एस पि स्टेटास सापर्ट खालामदो प्लिज औ जाय सापर्ट खालामाखै जोंहा एस पि स्टेटास आगैनिखौ सापर्ट खालामना होदो आरो ना बिपुल बि ब्लग हेल' आब' औ हागै औ हाय आगै मा खबर थमास आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय दाबो आंनि नेटआ मोजां नाङाखै नामा सोरबाफोर कमेन्ट हरदो आरो ना बेबो दसे दसे आरोना गुड इभिनिं सिस्टार नेटानो प्रब्लेम ना थांजोबलांबाय रेन्ज मारिनाया बिपुल ब्लग मा ओंख्रि जानायमोन आब' औ जोंहा ना आगै जोंहा दालि खारै ओमफाय अमा बेदर एवनायमोन आरोना नोंसा मा ओंख्रि जानाय आगै बिपुल अननानै खोन्थाहरदो क्रेजि नार्जारि सुरुपेटाया बेसेबां गोजान होनदों बाजै सुरुपेटाया जागोनदां घन्टासेसो जागोन खोमा आरोना जोंनि रडनिफ्राय बेसेसो लागोन आंबो मोजां मिथिया आं थांफेराखै आरोना सुरुपेटायाव ओरैनो जास्ट ट्रेनजों थांबाल' स्टेसनखौ नुलाङो बेनिफ्राय जागोन जोंनिफ्राय एसे गोजान जागोन आरोना घन्टासेसो जानोबो हानाय बिपुल लग ए राजु बसुमतारि एस बि फ्रेन्ड खालाम जोंहा राजु बसुमतारिया एस बि आगैखौहाय फ्रेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना ए बि ब्लग माबा हरदो थेंकिउ स' माच ए बि ब्लग आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर अननानै खोन्थाहरदो राजु बसुमतारि ए बि फ्रेन्ड खालाम जोंहा ए बि आगैया थांबायना थाङाखै अननानै नै राजु बसुमतारिखौ फ्रेन्ड खालामहरदो क्रेजि नार्जारि नोंसोर बारे सिनायो नामा मा होनखो नोरसिंबारि सिनायो नामा नोरसिंबारि ओरैनोथ' नोरसिंबारि खोनादों आङो ओमफ्राय नोरसिंबारिया सुरिपेटानि नामा अननानै खोन्थाहरदो आरो ना सुरुपेटानि नोरसिंबारि नामा आं नामखौ खोनादों आरोना सोरबा सोरबा नोरसिंबारिनि होनना बुङो बेफोरबायदिखाय आरोना आं दायोहाय सोंगोन ओमफ्राय नोरसिंबारियाव मा दङ अननानै खोन्थाहर आगै मा काहानि नोरसिंबारिया खोन्थाहरदो आरो ना एस पि स्टेटास राजु सापर्ट खालामदो आं गाबोन बेक खालामफिनगोन एस पि स्टेटास आगैया राजु आगैखौ खावलायहरदों आरो ना सापर्ट खालामनो थाखाय गाबोन बेक खालामगोन आगैया अननानै खालामहरदो बिपुल ब्लग जोंना गाजुर आलु ओमफाय अल दाउदैमोन आब' नंगौ नामा आगै गोथावानो दे ओमफ्राय आगै बिपुला अबे जायगानि मोनलाय अननानै खोन्थाहरदो एम एस बड' फरके हाय आब' औ हाय आगै मा खबर आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स' माच मा खबर आगै ओंखाम जाबायानो जायाखै राजु बसुमतारि भिडिअ ए बि ब्लग दंखायो जोंहा राजु बसुमतारि आगैया ए बि ब्लग आगैखौहाय दंखायो होनना खोन्थाहरदो आरो ना थेंकिउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय बिपुल बि ब्लग आब'आ मा गेम नोकेना गामि नोकेना मा गामिनिखोना ना मा सोंदो आगै बुजियासै आरोना आङो बिपुल आगै अननानै लिरफिनना हरदो क्रेजि नार्जारि खोन्थानो हाया बाजै मानो औ कारन दङो सुरुपेटा नोरसिंबारियाव माबा मोनसे कारन दङ अननानै खोन्थाहरदो आरो ना मालाबा जों सिनायनोबो हानाय ना मा दङ मा मुं बाहाय मा गोदैफोर दं खोमा आरोना बाजारनि आरोना
थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय राजु बसुमतारी एस पि बर' जागोन दे जोंहा राजु बसुमतारी आगैया एस पि बर'खौ जागोन दे होननानै बुंहरदों। एम एस बड' मोजां ओंख्रिया ना आलुसोमोन। औ नंगौ नामा आगै गोथावानो आरोना ना आलुआबो। क्रेजि नार्जारि आनान्द बाजारनि बासा गोजान अबवाखै बेसे गोजान आनान्द बाजारनि बेसे गोजान होनदों नामा आनान्द बाजारनि जोंना 15 मिनिटसो जागोन आरोना आनान्द बाजारनिफ्राय एस पि स्टेटास जाय जाय आंजों फ्रेन्ड गैया अननानै फ्रेन्ड जादो। औ जोंहा जाय जाय फ्रेन्ड गैया अननानै एस पि आगैखौहाय सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। ओमफ्राय बेक खालामफिनगोन आगैया जाय जाय गैया सापर्ट खालामलायदो आरोना नोंसोरो बिपुल ब्लग सरि आब' नोंखौ सोंदोंमोन आं बहानि होनना अ नंगौ नामा आगै आङो बाक्सानि आरोना बरपेटा रडनि ओमफ्राय जोंना खुस्राबारि होनो गामिया खाथियाव बेनोमोन आरोना आगै आं बुजियाखैमोन आरोना क्रेजि नार्जारि सानजा सोनाब साहा खोला अबेखै आनान्दनि जोंना सोनाब जायो आरोना आनान्दआव फैफेरबाय नामा आगै क्रेजिया जोंना खुस्राबारि होनबा मिथिगोन मानसिफोरा आनान्द खुस्राबारि बिपुल ब्लग ए औ खुस्राबारियाव फैबा खाथि जागोन आरोना जों खुस्राबारि सकआव थाङो माने क्रेजि नार्जारि थांफेराखै ओमफ्राय नामखौल' खोनादों आरोना आगैया आनान्दआवबो सोरबा दङ ओमफ्राय नोरसिंबारियावबो सोरबा दङ नामा ना सानै ना न'निफोर दङ खोन्थाजाया नामा बेखौबो काल्पानि अबैखै आरो काल्पानिखौ सोंहरलायबाय काल्पानियाबो सोनाबजा जायो आरोना गोबोरधनाथिंजाय गोबोरधनानि आरो साहाथिं थांबावनांगो काल्पानिया आंना साब्रै साब्रै गाहाम बबेथिं लागोन नोंलाय इथिंबो उनथिंबो सिगांथिंबो लेफ्ट एन्ड राइट आप एन्ड डाउन जासिगोन सं एस बि स्टेटास मा कारि जानायमोन आबौ जोंहा आगै अमा एवनाय बेनिफ्राय दालि खारैमोन आरोना ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जानाय आगै एस बि बाइक लाभार्स मा खबर आब' औ मोजां आगै थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नोंहालाय मा खबर आगै अननानै खोन्थाहरदो जोंहा आगै क्रेजिया लाबारानो साब्रै आरोना एभ्रिथिं बा हा जाबावलायो देनांसो मोनगोन र' नोङो साब्रैबो खारस'नाय जाबा हामगोलै लाख'नो हानाय नङा नोङो साब्रैबो खारस'नाय जागोन बाइक लाभार्स दं गेजेरावनो औ नंगौ नामा आगै एस बि स्टेटास गोथावथार आब'ना मालाय औ गोथाव नामा नोंसोरनाबो गोथाव आरोना आगै गासैनाबो गोथाव थिनथा 41 मोनालायबाय आंना एस पि स्टेटास आंना दालि ओमफ्राय मैयानि अमा भाजासो औ नंगौ नामा गावनाबो गोथाव अमा भाजा दालि गोथाव बाइक लाभार्स गुमैयालाय अबाव थांदो आब' गुमैया सकआव थांदो आरोना आगै गामिनि सकआव दंहैयो काल्पानियाव सासे ओमफ्राय सुरुपेटा नोरसिंबारि आनान्द बाजार बापारे ओमफ्राय मोनसे जायगा खाथिनिखौनो साब्रै लाबाय आरो नोङो होसो जागोन नोङो देनां लाङाबाथाय खाथाबना हरजागोन नोङो साब्रैखौबो मा नाम खोन्थाहरदो आंनो नामफोरखौ बाइक लाभार्स एसे सापर्ट खालामना होदो आब' औ नंगौ नामा आगै नै जोंहा बाइक लाभार्स आगैनिखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना बाइक लाभार्सनि आगैनि चेनेलखौ जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आगैयाबो बेक खालामगोन आंनि चेनेलखौ औ थांजोब्बायसो नामा
सापर्ट खालामग्रा माखा दहायबा गाख्र'लायबाय दंमोन दा सापर्ट खालामनोसो थांजोबखो थांजोब्बाय जानांगौ साथामल'सै क्रेजि नार्जारि नों सासे खुस्रा बा जोंहा एस पि स्टेटासा गैया बाइक लाभार्स गैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गाबोन बेक खालामगोन होननानै ओमफ्राय थांबासा गैया आगैयासा बाइक लाभार्स गैखौ थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामदो उमर रंपि कि खबर थांजोब्बाय रावबो गैला क्रेजि सासे नागिरना हरदा बाजै नागिर नों साब्रैखौ माबाग्रो বুটারগ্রে আছে নাইকিনা গান ফ্ৰেণ্ড কৰিব হ'বলৈ যদি ভাইটি আছে ৰম্পিয়ে মৰম কৰি খালাमदो राजु बसुमतारिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों थांजोब्बाय नामा रावबो नाय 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 रावबो गैला खोमा थांजोब्बाय नै सासेल'सै थांजोब्बाय सापर्ट खालामनोसो थांजोब्बाय नामा क्रेजि नार्जारि गारनो हाया बाजै बेसोर आंनिफ्राय G1645 9K दाहार लाना दं एफा गोबां दाहार लाहोदो नोङो 10 थाखा खल्ल' बेखिनिखौनो नोङो थाइबा 10 थाखाखौनो एफा गिबाय थाइबा 10 थाखा गोजो ओमफ्राय बेखिनिखौनो जाहोबाय आरो नोङो सिख्लाफोरनो पेकेटसेखौनो र' नोङो होसो जागोन साब्रै साब्रै लानाया र' बिरसोन अफिसियेल हाय आब' औ हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस पि स्टेटास सापर्ट खालामलायदो अननानै प्लिज औ जोंहा जाय जाय सापर्ट गैया अननानै खालामलायदो आरोना सापर्ट जोंहा क्रेजिया मार दुस्थु जादो दै साब्रै साब्रै लानाया मोजां जायाखै हाजारसो बाजै औ हाजारसो नामा होमबाथ' नोङो साब्रै साबा लाखानानै इसिनि हाजार दाहार लादोबा आरो आं सासे बुंनायबावबाथ' बेसे दाहार जाबावगोन सुख'नो हानाय नङा सं नों ओमफ्राय उनाव दुसिनानै मार बुगोन सं बिरसोन अफिसियेल मोजां आब' औ नंगौ नामा आगै एस बि स्टेटास बिरसोन अफिसियेल सापर्ट खालामदो प्लिज आं बेक खालामफिनगोन जोंहा एस बि स्टेटासा गैया आगै बिरसोनखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों बेक खालामफिनगोन होनना बुंदों आरोना गोसोखां बर' थगायसुलासो क्रेजिया औ नंगौ नामा आगै थगायसुलायानो इयो मार थगायसुलाखा दसेबा बेलेग होनो दसेबा बेलेग होनो इयो मलाबा होसो जागोन इयो सिख्लाफोरदो क्रेजि नार्जारि गोमजोराबो 5K लाना दं नंगोन गोमजोरदोबो जाजादो नामा नोङो आगै गोसोखांदो हय नेखि होमबा जानाय नङा नोङो एफा कररपति आंबो लानोसै नामा आंनोबो हरथ'दो आरोना दाहारखौ हायोब्ला बिरसोन अफिसियेल अके क्रेजि नार्जारि गोसोखाङाबो 5 लाना दं औ एसेबां मालबालाय लाजाखागोन ना नोङो गावहा देखाय देखाय लायो खोमा फैसाखौ गांलाब गांलाबनो आंनोबो हरदोसोब्रा एसे बाङायमान 5000सो होफिनोबा आंबो क्रेजि नार्जारि लानो हागोन बाजै सासे नायगिरना होग्रोनांगोन नामा आङो नोङो मा होनो साब्रैखौ फाहामग्रोबासो आङो सासेखौ नायगिरना होगोन साब्रै लाखाना आरो सासे लाबावबा महा
महा माबा जागोनसो गुन्दुगुल जागोन आंहा हानाय नङा। उम, नाव गंब्रै गंबायाव आगान होनाया नोङो र' दैयाव गब'गोन। दानि जुगनि सेंग्राफोरा होननायानो जादों क्रेजि नार्जारि 3 इयार्स जाबाय होगोन होननाया नाथाय दासिमबो गल'। 3 इयार्स मानि जाबाय होमबाना आगै नोंना लाबार साब्रैया दाबो होआखै नामा? बापारे बुंनांगोन आरोना। होमबालाय साब्रैखौ नोङो माबा मा होनो साब्रैखौबो मोनसे जायगायावनो जमा लिंहरनानै नांलाय होनो हाया बुदलाय होनो हाया साब्रैदोनो मालाय इबो आंनि जालायबानो माबा जाजोबगोन ना थिग जाजोबगोन नों नायबायल' थाना गल'ल'नो। आइ लाभ बर' गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै मा खबर आगै थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। गोसोखां बर' क्रेजि आंहा मोनबाय सासे नोंहा सम्पासो गैला जोंहा नै आगै गोसोखाङासो सासे मोनबायनो ओमफ्राय नोंहा गैला होनना बुंहरदो आगै क्रेजिनिखौनो सेख'ना ला नङाबा आगै गोसोखां बेयो साब्रै नालाय सासे ला इनिखौनो इयो बाराद्राय साब्रै दङ होननानै देरगादोना इयो सासे ला बेनिखौनो। एस पि स्टेटास क्रेजि मा केरि जानायमोन फेन मा गारि जानाय सोंहरदो जोंहा एस पि आगैया क्रेजिखौ नामोन एस पि नानो नाल' आरो ना ओंख्रि गैया ना गोजा। एस पि स्टेटास ए गोथाव क्रेजि गोथाव गोथावथ' आरो बिरसोन अफिसियेल एस पि स्टेटास खालामबाय आं आंनिखौबो खालामदो प्लिज। जोंहा आगै बिरसोना एस पि स्टेटासखौ खालामबाय होननानै बुंदों ओमफ्राय आगै बिरसोननिखौबो बेक खालामना होब्लानो जाबाय। एस पि स्टेटास क्रेजि आंनि भिडिअखौ नायाखैब्ला नायहैदो। औ जोंहा आगै एस बिया आगै क्रेजिखौहाय भिडिअफोरखौ नायाखैब्ला अननानै नायहैदो होनना खावलायदों। गोसोखां बर' नाङा बिनिखौ आंहा मोनबाय सासेखौनो लागोन औ थेंकिउ बिराद मोजां आरो ना आगै गोसोखां सासेखौनो लानायानो मोजां बिनिया गावबायदिनो जाखागोनदां ना बेखौलाय गावबायदि बेखायनो नाङा आरोना सासेयानो लानांगौ सानै साथाम लानानै जेबो माबा गैया दावरावसो आरोना सासेयानो मोजांबाबो गाज्रिबाबो सासेयानो मोजां। एस बि स्टेटास बिरसन आं गाबोन बेक खालामफिनगोन जोंहा आगै एस बिया आगै बिरसोनखौ गाबोनो बेक खालामफिनगोन होननानै बुंदों आरोना। एस पि स्टेटास कमेन्ट हरना दोन औ कमेन्ट हरनानै दोननो खावलायदों ओमफ्राय बिरसोन आगैया अके होनना बुंहरदों। आइ लाभ बर' आंनिखौबो नायदो लोगोफोर गासिबो ज' नायलायगोन सापर्ट खालामलायगोन दे औ जोंहा आगै आइ लाभ बर' आगैनि भिडिअखौबो नायदो आंबो चेक खालामगोन आंबो नायगोन आरोना खायसे खायसे थालाङो नालाय नायख'जोबनो हाया ओमफ्राय नायगोन आरोना आगै उनावबाबो ओमफ्राय सोर सोर सापर्ट खालामलायाखै अननानै सापर्ट खालामलायदो आरोना। एस पि स्टेटास शेयारका आं गाबोन खालामगोन बिरसोन सियर होनना बुंदों नामा आगै एस बिया गाबोन खालामगोननो आरोना आगै बिरसोननिखौ सनजय जिम फिटनेस हेलौ हाय आगै मा खबर थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जया रानि मा खबर आब' औ मोजां आगै थेंकिउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। नोंहालाय मा खबर आगै जया? गोसोखां बर' सासेखौनो जाहोनो हाया आरो सानै साथाम लानो थोदस औ आगै सासेखौनो हायाथ' आरो सानै क्रेजिया हानोबो हानाय आरोना गावबायदि जाजोबगोन बे गार्लफ्रेन्डआबो। जया रानि आंना कमेन्ट नुजाहैयाखै नामा? नुजादों आगै नुजाफैदों सम मोनसे फैदों आरोना ओमफ्राय दायो मोननै जाबाय आरोना। एस पि स्टेटास आइ लाभ बर' सापर्ट खालामदो आं बेक खालामफिनगोन अ जोंहा आगै एस पिया आइ लाभ बर'खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामफिनगोन होननानै। जया रानि मोजां आब' आंनाबो औ दे आगै मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आगै जया।
बिरसोन अफिसियेल आंनिखौबो सापर्ट खालामलायदो फ्रेन्ड आंबो नों जया दे जागोन जयाया स्क्रिनसट खालामबाय आरोना दाहाय बेक खालामगोन आगै जयाया खालामखागोन दायो ओमफ्राय सोरबाफोर गैयाब्ला अननानै खालामलायना हो आंना नेटानो माबा एकदम थांना होबाय थायो आरोना दसे दसेनो इयावनो थालायलाङा मानसिफोरा थांजोबो नेटानो दाबो मोजाङै गैया थांजोब्बाय खोमा दाबो आगै क्रेजियाबो थांबाय खोमा रायजानानै थांबाय जानांगौ जयारानि नेट स्ल' जाबाय औ आगै आंना नेटानो बिराद स्ल'खा नेटानो मोजां नांनो नागिरा मानोबा एस पि स्टेटास दे जया फ्रेन्ड जादो आं बेक खालामफिन हरगोन सियरखा जोंहा आगै जयाया स्क्रिनसट खालामना लाखाबायनो आरोना एस पि आगै बियोहाय दायोहाय माबा सापर्ट खालामगोन ओमफ्राय थांनानै आगै एस पि आबो चेक खालामनो हागोन सनजय जिम फिटनेस आंनिखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर आंबो बेक खालामफिनगोन औ जोंहा आगै सम आरोना एन्टारटेनमेन्ट आंनि लाइफ स्ट्रिमाव फै गोसोखां बर' दा जानो हागौ बेखायनो साब्रै साबा होनलाय स्टेटास आं जायखौ साबसक्राइब खालामबायथाय आनसाबसक्राइब थाया आरोना खालाम आनसाबसक्राइब खालामोना बेखौनो आनसाबसक्राइब सानो ओमफ्राय सोरबाफोर आनसाबसक्राइब खालामनांगौबो जानो हानाय आरोना खालामनाङा आरोना बिदि गासैनोबोथ' नांखागौ नालाय सापर्टखौहाय नोंबो आंबो खालामलायब्लासो बारायलांगोन ना एस पि स्टेटास सापर्ट खालामबाय बर'जों बर' अननानै औ बर'जों बर' सापर्ट खालामलायदो आरोना नोंबो आंबो खालामलायब्लासो लाइभ स्ट्रिमाव फैनो थाखाय आं खालामखागोन जों आगै स्टेटास जाय जाय सापर्ट खालामदों हरना दोन जाबाय आरोना गाब खालामफिनब्लाथाय ओमफ्राय थांजोब्बाय रावबो गैला सानैल'थारसै आंनाबो नेटाबो थांना होबाय थायो नालाय ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होदो आरोना आगैमोन ओमफ्राय जोंहा एन्टारटेनमेन्टआव जाय सापर्ट बेखौ रायखांबाय दोननोसै माथो गोबाव थालाबो दाबाय सारिथा जाबाय ओमफ्राय आंबो ओरैनो 10 मिनिटसो थाबावनोसै आरोना आगैमोन 10 मिनिटसो थाबावदो जाय जाय दङ अननानै ओमफ्राय आंबो दोननोसै एस पि स्टेटास नेटनि प्रब्लेम जादों नोंना आब' आंना नेटानो बिराद प्रब्लेमखा आगै मा खालामनो उपाय गैया नेटानो बिदिनो माबा जाबाय थायो न'आव मोजां नांनो नागिरा क्रेजि नार्जारि एमबि गैलालै दासो फैदो लाइनाव आगै क्रेजिना एमबि गैलायलानो नै जोंहा माने खोनासंखामाबाय दंमोन जानांगौ आगै क्रेजिया दासो फैलायबाय एमबियानो जोबलायबायनो जोंहा आगैया दे जेबो नङा थेवबोथ' दसे सम थाबाय थेंकिउ स माच आगै क्रेजि ओमफ्राय नोंना साब्रैया गारनोबा गारखासो नङाब्ला मस्रायजागोन नों साब्रैजों नायदो एक्सट्रा आंहा दासो फैदो आब' थेंकिउ स माच आरोना आगै नायदो आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर अननानै खोन्थाहरदो आरो बे एन्टारटेनमेन्ट उन्दुदो बाजै दा फैदोलाय आब' मा बाजै मा आब' जाखो इलाय उन्दुदो बुजियासै आं दासो उन्दुदो नामा ना डिउटि दंमोन दे दे डिउटि दङ जानो हानाय उन्दुना लाखा ओमफ्राय बाजैबो आब'बो नामा एस बि स्टेटास सापर्ट खालामलायदो प्लिज लोगोफोर जोंहा आगै एस बि आ सापर्ट खालामलायनो थाखाय खावलायहरदों जाय जाय सापर्ट गैलाया अननानै खालामलायदो आरोना ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैबा अननानै लाइक खालामनानै होदो जोंथि दासो आलायअरन थियेटार लाबोदो क्रेजि नायनोबा आनान्द बाजार खाथियाव आलायअरन थियेटार दङ क्रेजि नार्जारि माब्रै गारनो बाजै औ दे होमब्ला साब्रैखौबो लादो आरोना नोङो जोंखौ लिंहरबानो जाबाय हाबायाव साब्रैखौ लाखादो नोङो दे मोजांसो लानो हायोबाथ' सासे सासे खामानि बिराद मोजां जागोन नोंहा साब्रै साब्रैनि खामानि आइ जागोन आरोना सासे ओंखाम दौना होनाय सासे हि सुना होनाय
बा मार खामानि सासे थुखैनाय बाबरे एस पि स्टेटास सोर सोर दं नोंस्रा आब' न'आव जोंहाना आगै जोंहा गासै 7 जोन जायो आरोना आइ दङ ओमफ्राय नोंसा गुमै फिसाला ओमफ्राय जोंहा बिजावजालि लाहाबो दङ फिसाला सासे ओमफ्राय नोना आरोना फिसाबो बोराइ बुरै जोंहा बोराय बुरै फिसाला सासे सासे दङ ओमफ्राय आइ दं 7 जोन ओमफ्राय नोंस्रालाय आगै खैजोन दङ क्रेजि नार्जारि हि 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 औ बिराद मोजां जाथारगोन नोंहासो मालाय सासे बाजाराव लांफा सासे हि सुनो गालां ओंखाम संनो गालां बिराद मोजां जागोन दे नों नायगोन ना नाया बाजै माखौ गैला आंना केन्सेल जाबाय नों साब्रै साब्रै दंखायो नालाय साबा मानि लाबा खामानिया थोनाय नङाना माखौ मावनो जागोन सासे दो बेरायनो थांबा सासे मेगन सागोन नालाय ओंखायनो आं सासेखौ होला आरोना साब्रैयानो बहुद जाखाबाय नोंहा एस पि स्टेटास फिसालाया बेसेयाव फरायखो फरायथ'वाखै आरोना आगै स्कुलाव थिनहरथ'वाखै एबारो 3 इयार्स जाबाय दासो 3 इयार्स जादों मैयासो निजोम अफिसियेल हाय आब' औ हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ सिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै निजोम क्रेजि नार्जारि आलायअरनखौ औ आलायअरनखौ नायनो फैदो आनान्द बाजाराव आनान्द बाजारनि एसे साइडआव आरोना आनान्द बाजारनिजों नायनो हागोन आरोलै नोंहा आरामसे थियेटाराव मोनाबाय आंबो दोननोसै बारा सम गैला 5 मिनिट बाव बाय एस पि स्टेटास हाय निजोम मा खबर जोंहा आगै एस पि आ आगै निजोमखौ मा खबर होनना बुंहरदों आरोना थांबायसो नामा आगै निजोमा मोनाबायबो नै आंबो थांसै हो अमायासो अरलायलाङो नामा हो माथो मानैबो जजोबनासो दं मोनबायबो थांजोब्बाय नामा हाय निजोम नायगोनबा आंनोबो टिकेट ला बाजै आं नाया आगै आं थाङा थियेटारबो नाया जोंहा नायनो हायालै फिसालाजों खस्थ' जायो मोनायाव थान्दा ना एस पि स्टेटास दे गुड नाइट आब' गुड नाइट दानो गुड नाइट जाबाय होनबा दानो उन्दुनोसै होनबा आगै एस पि आ दे होमब्ला जेबो नङा आरोना आगै थेंक इउ स' माच आरोना दसे सम आंजों जइन जानानै हेफाजाब होनायनि थाखाय आगै एस पि गाबोन फैफिनब्लानो जाबाय आंबो दोनखानोसै मोनाबायबो नालाय थेंक इउ स' माच ओमफ्राय क्रेजि नार्जारि आं प्रफाइल सोलायगासिनो र' साननैसो उनाव नोंहानिया होना लाखा नोंलाय मा सिख्लानिखौसो होना लायो गावहानिबा गैथारा गावहानि पिकखौ होनांगौ एस पि स्टेटास आंबो दोनखानोसै आरोना मोनाबायबो नालाय नै आंना फैनायाबो लेट जाखायो आरो बेयाव नेट प्रब्लेम होब्लानो टाइमानो थांखायो आंना सालबारि कलेजावबो सासे जाहांदों र' हय नेकि बेटा इथिंलाय दे सेंग्रा टाइमावनो पटायना लाखा नोङो साननैसो देनां हाबा जाबाथाय मस्लाखौ मोनगोन नोङो दानो सेंग्रा टाइमावनो एन्जय खालामखा बाय बाय आब' एस पि स्टेटास औ थेंक इउ स' माच आगै बाय बाय गाबोन सम मोनोब्ला फैफिनब्लानो जाबाय आरोना आगै आं मैयाबो फैनो मोनासै आरोना मोनानायखाय फैयासै आं मैयाबो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नेट प्रब्लेम जानायखाय स्टप खालामना दोनबाय आं ओमफ्राय आंबो दोननोसै नामा मोनाबाय ओमफ्राय सोरबाफोर दङब्ला अननानै बाय बाय कमेन्ट हरदो आरो ना मोनाबाय नालाय आंबो दोननोसै आगै मोना थांजोब्बाय नामा ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो आगैमोन रावबो गैला दाखुरारालै बाजै ओंखायनो बायो आं मायालाय दाखुरारा जालायखो सेंग्रा मानसियानो दाखुरारा जायो नामा जाम्बा जाम्बालाय
निजिनि प्रफाइलखौ हो होमब्लासो सिख्लाफोरा बारसिनगोन नोंखौ सेंग्रा होननानै नङाबा सिख्लासो सानगोन ना नोंखौ मानसिफोरा सिख्लासो सानोना क्रेजि नार्जारि आंखौ मोखांखौनो दाखुरा नुयोना ओंखायनो प्रफाइल होनो बायो आं सेंग्राफोरानो दाखुरा जायो नामा पिकखौ होनाला अब्लासो सिख्लाफोरा नोंजों बिराद जइन जागोन दायो सिख्लादो सिख्ला नालाय ओंखायनो आंबो आरोना थांजोब्बाय नामा आंबो आगैमोन बयनिसिमबो थेंकिउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाबा गोसो मोनासै एबा